खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 4 मे 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरनिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। गोब्राब खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा। फालांगियाव बारा मोजां नङा, हेंथा नुजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। माखौबा साननानै जिंगा जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजांद्राय नङा। न'खराव बिदा फंबाय बाय बाहागिजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोदान खामानि मावनो खाबु मोनगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लोमजानो हागौ। गोसोनि साननाया जाफुंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा। फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। जेबो रिस्क लायैआनो गाहाम। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। माखौबा लानानै जिंगा जागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। बिसि फिसाय एबा न'खराव मोजां सोमोन्दो थागोन। गोदान खामानिखौ मावफुंनो हागोन। फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। अदेबानि गुबुननि गोसोखौ लायाजासेनो, बोसोनखौ लायाजासेनो गावनि गोसो बादियै मावलाङोब्ला मुलाम्फा बांगोन। हांगा दरा खालामाजासेनो गोसोखौ हमथानाया गाहाम। गोदान जेबो थांखि दाला। रांखावरियाव जेबो आंखाल जानाय नङा। फालांगियाव मोजांद्राय नङा। देहाया मोजाङै थागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजांद्राय नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। माबा मोनसे खहा जानो हागौ। गोसोनि साननाया जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। गुबुनजों बाख्नायजागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। अदेबानि बायजोआव ओंखारोब्ला जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। बांद्राय गावखौनो दाफोथाय। अभार कनफिडेन्स जायोब्ला खहा जागोन। सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोआव बोलो बांगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जिंगा बांगोन, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, गुबुननि जेंनायाव बाहागो लायैआनो गाहाम। दिनै गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम होनजायो। रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गाज्रि सानोब्ला गावहानो खहा जानो हागौ। देहाया मोजाङै थागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन। धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुना नंखायै बोलोफोरानो नाजागोन, गुबुननि बाथ्राखौ बांद्राय दाफोथाय। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, माबा मोनसे गेदेर मुवा मोनगोन, सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनलायगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि लुबैनायाबो बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरिनि जेबो आंखाल जानाय नङा, फालांगियाव मुलाम्फा मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफोरा दिनै मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनायाव गोसो दुंगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, सिगांनि जालांखांनाय जाथायफोरखौ साननानै गोसोआव उल्था फाल्था साननाय फैगोन। गुबुनखौ बांद्राय दाफोथाय, खहा खालामनो नाजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन, समाजाव मान मोनगोन, देहाया मोजांद्राय थानाय नङा, गगा बायदि बेरामजों खस्थ' मोनगोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, बांद्राय ससियेल मिडियाजों लोब्बा थानानै समखौ खहा खालामनानै लाफ्लांगोन, सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। अदेबानि मोनाबिलि समहालागै माबा मोनसे मोजां खौरां मोनगोन, फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, जाहाथे सानफ्रामबो गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लानो हायो। एसेनोसै, गोजोन्थों।